खुलुमबाय गिबियावनो नायगोन नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दा बावैसोनो दसे उननि समावनो जोंहा नोंथांमोननिसिम माखासे गोजोनथाव रादाबखौ हरनो थांगासिनो दङ हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जेरै जायफोर नोंथांमोना दायो अरुनोदय स्किमनि जोहै लाब मोननो हागासिनो दङ 1250 थाखा खरि नोंथांमोना जायफोर मासाव फैसा मोननो हागासिनो दङ नोंथांमोननिसिम माखासे उपहार दिनै हरनो नागिरदों आरो बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना रेशन कार्डनि जोहै दालि सिनि संख्रि मोननो हायो दा नोंथांमोना जोंहा दिनै जानुवारिनि 1 थारिख नालाय नोंथांमोना दिनै 100 थाखायावनो दालि सिनि संख्रिखौ 1 केजि खरि मोननो थांगासिनो दं आरो बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे स्किमफोरनि बागैबो खोन्थाहरनो सानदों जायखौ जोंहा दिनै आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा एनाउन्समेन्ट खालामनो थांगासिनो दङ दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौल' जोबजासिम नायलां माखासे आपडेटखौ नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन दा बिनिफ्राय आंनि मोनसे गिबियावनो खावलायग्रोनायबो थाग्रोबाय नोंथांमोना गासिबो अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो आं नोंथांमोननिसिम गिबियावनो नैबे अरुनोदय स्किमनि उपहारनि बागैनो खोन्थाहरनोसै दासिमबोथ' बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामथ'वाखै नोंथांमोना एसे समखौ नेनो नांगोन 12थासो समहालागै बिथाङा एनाउन्समेन्टखौ खालामना होनो हागौ खोमा जेनेबा नोंथांमोना मा उपहार मोननो थांगासिनो दङ नाथायबा नोंथांमोननिसिम सिगांनिफ्रायनो बुंहरगासिनो दङ नैबे थांनाय बोसोर दाथ' गोदान बोसोर जाबाय आं बावलायलांबायसो गोदान बोसोरनि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय आंनिफ्राय गोजोननाय माबाखौ गाहाम हामलायनाय गोजोननाय सोलोंबाय मोजां गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय जाबाय जाहाथे नैबे 2026 मायथाइया नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां बोसोर जायो जायखौ नोंथांमोना मावनो लुबैदों जायखौ नोंथांमोना मोननो लुबैदों जायखौ नाजादों जाहाथे बेफोर गासिबो नैबे 2026 मायथाइयाव जाफुंसार जाजोबनो हायो एबा नोंथांमोना मोनफुंनो हायो बेखौनो आं नोंथांमोननिसिम आंनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायनायखौ जासिहरनाय जाग्रोबाय दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम दानिया खोन्थाहरनोसै नैबे अरुनोदय स्किमनि जोहै उपहार होगोन होननानै बिथाङा 2025 मायथाइनि मार्च एप्रिल मासावनो बिथाङा बुंबाय थादोंमोन 5000 करि नोंथांमोननिसिम फैसाखौ सोनो हागोन एबा मास मोनब्रैनि खेबसेनो बिथाङा फैसाखौ सोनो हागोन होननानै बुंदोंमोन दा बेखौनो नोंथांमोना मोनगोनखौ एक्सपेक्टखौ खालामनो हागोन दाथ' जेनेबा एनाउन्समेन्टखौ खालामथ'वाखै नाथायबा नोंथांमोना अरुनोदय स्किमनि जोहै माखौ मोननो हायो फैसाखौसो नोंथांमोना मोननो हायो दा बेनिखायनो नोंथांमोना फैसाखौनो मोननो हाखागोनखा बेखौ नोंथांमोना सानना लाबानो जाबाय दाथ' बारा गोबाव समबो गैखाला एसे नेबानो नोंथांमोना मिथिना मोननो हागोन अरुनोदय स्किमनि नोंथांमोना मा गिफ्ट एबा उपहार मोननो थांगासिनो दङ बोसोर गोदाननि थाखाय फैसाखौनो मोनखागोन आं नोंथांमोननिसिम बेखौ बुंहरनाय जाबाय दा बिनिफ्राय आरो बे मोनसे बाथ्रा दै अरुनोदय स्किमनि एप्लाइआ जोंहा जोबनानै थाङाखै एप्लाइआ जोंहा सोलिगासिनो दङ बबेबा समस्थियाव दाबो जोंहा रिस्टार्ट जाफिनगासिनो दङ 3000 4000 5000 बेबायदि मानसिखौ आरोबाव सोसननो थाखाय जोंहा समस्ति वाइजआव एप्लाइ खालामनाय जादों दा बेनिखायनो जायफोर नोंथांमोना थालांबाय नोंथांमोना खबर लानानै एप्लाइखौ खालामबानो जाबाय आरो बिनिफ्राय इलेक्सन जाखांनायनि उनावबो जोंहा अरुनोदय स्किमनि एप्लाइआ गोदान एप्लाइआ जाखागोनखा नोंथांमोना बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनि अनगायैबो जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा दिनै माखासे स्किमफोरखौ आरोबाव बिथाङा एनाउन्समेन्ट खालामगोन जेरै निजुत बाबु आसनि जायफोर लाइमोनफ्रा दायो फरायगासिनो दङ बिथांमोना मासाव जेरै निजुत मयना आसनि जोहै हिन्जावसाफ्रा फैसा मोननो हायो बेबादिनो बिथांमोनाबो फैसा मोननो हासिगोन निस्सय बिथांमोना फेब्रुवारि मासहालागै फैसाखौ मोननो हागौ खोमा दा बिनिफ्राय आं नोंथांमोननिसिम नैबेखौसो खोन्थाहरनो हानाय जानाय नङा दाख्लैबावै जोंहा जायफोर ग्रेजुवेसन पास जानाय नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे स्किम फैदोंमोन स्किमनि नामखौबो दासो बावलायबाय आङो दा बे स्किमनि जोहै नोंथांमोना 25000 बेबायदि फैसा मोनगौमोन दा बेखौ नोंथांमोना फेब्रुवारि नङाबा नैबे जानुवारि मासनि बिथोरावनो मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय एप्लाइआथ' जोंहा जोब्बाय नालाय दायो जोंहा भेरिफिकेसन बायदिसिना खामानिया जादों जानांगौ इनस्टिटिउसन लेभेलफ्राव दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना बे 25000 फैसाखौ एबा नोंथांमोनाथ' खेबसेनो मोना नालाय मासाव जेरै नोंथांमोना 2500 फैसा मोनगोन दा बेखौ नोंथांमोना इलेक्सननि सिगाङावनो मोनखागोनखा आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय सेल्फ हेल्प ग्रुपनि बे 10,000 फैसानि बागैबो बिथाङा दासान्दि बुंगासिनो दं फैसाखौ मोननानै नोंथांमोना खामानिखौ मोजां माव एफा एनै नोंथांमोना खामानिखौ मावनानै देखाय नोंथांमोना 25000 फैगोन बोसोरावनो मोनथारगोन होननानै नैबे बाथ्राखौ बुंहरदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना मोजाङै खामानिखौ मावबानो जाबाय दा बिनिफ्राय जायफोर नोंथांमोना रेशन कार्ड दङ नोंथांमोना दिनै दालि सिनि संख्रिखौ 1 केजि खरै गासैखौबो 1 केजि खरै नोंथांमोना दिनै 100 थाखायावनो मोननो हाबाय नोंथांमोना आरोबाव जेबो बेबायदि 170 थाखा बेबायदि होनो नांला मात्र 100 रुपिस 100आवनो नोंथांमोना 1 केजि दालि 1 केजि सिनि 1 केजि संख्रि नोंथांमोना मोननो थांगासिनो दं दा बिनिफ्राय चिफ मिनिस्टार बिथाङा बेखौ एनाउन्समेन्ट नोंथांमोननिसिम खालामना होबाय इलेक्सनाव जुदि बिथांमोना देरहानानै सरकारखौ हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बानायफिननो हायोबा नोंथांमोननिसिम फ्रियावनो दालि सिनि संख्रिखौ होगोन होननानै बिथाङा एनाउन्समेन्ट खालामदों आरो बेजों लोगोसेनो जानाय थावखौबो नोंथांमोननिसिम होगोन होननानै नोंथांमोननिसिम बेखौ बादा होदों दा इलेक्सनासो मिथिसिगोन बिथांमोना फ्रि होनो हागोन ना जेनेबा इलेक्सनाव देरहाबासो बिथांमोना फ्रि होनायनि खामानिखौ मावनो हागोन दा बिनिफ्राय
माखासे थि ट्राइब्स बिथांमोननोबो स्केम लाबोगोन होननानै दिनै बिथाङा बुंदों दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना एसे उनावनो माखासे आपडेटफोरखौ मोननो थांगासिनो दं आं नोंथांमोननिसिम जायखिजाया बे भिडिअनि गेजेरजों बेखौ खोन्थाहरनाय जाबाय आरो माने जाहाथे नोंथांमोना गासिबो आपडेट थायो नोंथांमोना गासिबो दिनै इउटुबावनो जा बे चेनेलावनो जा नोंथांमोना आपडेट थाबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोननि थाखाय दिनै बोसोर गोदानजों लोगोसेनो जायफोर अरुणोदय स्किम जायफोर सेल्फ हेल्प ग्रुपनि मेम्बारफोर नोंथांमोननि थाखाय माखासे गोजोनथाव रादाबा नोंथांमोननिसिम फैनो थांगासिनो दं दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम बयनिसिमबो खावलायदों चेनेलाव आपडेट थाबाय था जाहाथे नोंथांमोना माखासे गोजोनथाव रादाबखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोननो हायो दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय निस्सय नोंथांमोना सोरबा दालिसिनि संख्रिखौ लायबायबो जानो हागौ आरो दा सोर लायदों लायबाय 100 रुपिसाव नोंथांमोना भिडिअखौ मोजां कमेन्ट खालामबानो जाबाय आरो आं बेखौ मिन्थिना मोननाय जादों दालिसिनि संख्रिया एसेबां माने गाज्रि नङानो मोजांखौनो होननानै नोंथांमोनाबो गोबाङानो बुंहरदों दा बेनिखायनो नोंथांमोना खम दामावनो मोन्दों जेला बायनानै लानायाबो जोबोद मोजां आरो नोंथांमोननि थाखाय एसेबाबो मदद होदों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंनाय जाबाय बे भिडिअखौ बयबो शेयार खालामदो चेनेलखौ बयबो साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों